बाजै बाजै होनबाय थायो हाबा जायाखै रायजोफोर सिख्लासो आङो सिख्लासो जानानै दङ हाबा जायालासिनो बाजै होनबा बोरै जानो नङा होमबा हाबा जागौनोनो मोना आगै गंगार हाजोनि सेना मानो खोनादोंना आब'मोना बालें लें गुफुर गावदां महर मोखां आगै सिमसा सिख्ला सेना मानो महर मोखाङाव नायना हमदां हाया बेनि उनाव मामोनलाय बोलांबाय बोलांबाय आंखौनो बोलांबाय लांखारबाय नों लांखारबाय आंनि मेगन नोजोर बेनि उनाव खननोसै नामा नङा होमबा दे लासै लासैनो थैंक यू लासै लासैब्लाबो जेसेबां मोजां मोसानानै हेफाजाब होयो नङा होमबा रायजोफोरा बेनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर बावहरदों नोंथांमोना एसे अननाय जासियोब्लासो एसे बोलो मोनो रायजोफोर नङाब्ला गारमायानो हारसिंनो थसेबसेबसो मोनलाय लाङो रायजोफोर भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।